बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ फिन टल गेटनि मावथिनि गुन्डागिरि सासे गारि सालायगिरिखौ गाग्लोबनानै खारखोमायो। दब'कानि टल गेटआव फिन मावथिफोरनि गुन्डागिरि अजद बादिब्ला पाइपजों गारि सालायगिरिनि सायाव गाग्लोबो मावथिया। गाग्लोबजाग्रा गारि सालायगिरिनि मुंखौ इबादुर रहमान होननानै मिथिनो मोननाय जादों। AS09C0706 नंनि गारियाव गाग्लोबो टल गेटनि मावथिफोरा। बे जाथायनि सायाव दब'का पुलिस थानायाव केस होनाय जादों। मख'नो गोनांदि बे टल गेटआव सिगांबो बेफोरबायदि गाग्लोबनायनि जाथाय जादोंमोन। नैथियाव दङ दिल्लीयाव सासे इउटिउबारखौ हमदों। इउटिउबार गौरव चेनखौ दिल्ली पुलिसा हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गौरव चेनआ मासे सैमानि बिखुङाव गेस बेलुन खाना होनानै बिरहोदोंमोन। बे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जादोंमोन। बे भिडिअ'खौ सांग्रां रायजोफोरा गोबां सोंखारिदों। बे भिडिअ'खौ गौरव चेनआ गावनि इउटिउब चेनेलाव फोसावदोंमोन। भिडिअ'आ भाइराल जानायनि उनावनो PFA आफादा गौरव चेननि बेरेखा केस होयो। केस होनायनि उनाव दिल्ली पुलिसा इउटिउबार गौरव चेनखौ हमदों। थामथियाव दङ बाक्सायाव ड्राग्सजों लोगोसे साथाम हमदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि पुलिस दैदेनगिरि समिरन बैसोआ खालामदों ड्राग्सनि बेरेखा नायबिजिरनाय। बे नायबिजिरनायाव ड्राग्सजों लोगोसे साथाम सुबुंखौ हमनो मोनदों। हमजानाय साथाम ड्राग्स फालांगिरिफोरखौ आबुल हुसेन, बिलाल हुसेन आरो मोहाम्मद आली होननानै सिनायथिनो हादों। पुलिसा बे नायबिजिरनायाव 15.92 ग्राम ड्राग्स, मोन 239 कन्टेनार, नोगोद रां, अजन सुग्रा जन्त्र, लाइटार, एलुमिनियाम, गंसे बाइकजों लोगोसे माखासे मुवाफोर। ब्रैथियाव दङ UPPLनि MLA लेहराम बर'नि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। 52 नं तामुलपुर बिधानसभा ब्याबनि MLA लेहराम बर' बिथांनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांखौ GMCH देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय थिसननाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। बाथियाव दङ सासे हिनजावसाखौ 7 सुबुङा गाग्लोबनाय भिडिअ भाइराल। आसाम पुलिसा दायनिगिरिखौ सिनायथिनो हाग्रानो होगोन बान्था। ससियेल मिडियायाव मोनसे गिख्रंथाव भिडिअ भाइराल जानायखौ नुनो मोननाय जादों। बे भाइराल भिडिअआव 7 सेंग्रा आरो सासे हिनजावसाया गुबुन सासे हिनजावसाखौ गाज्रियै गाग्लोबनाय नुनो मोननाय जादों। भिडिअआव गाग्लोबजानाय हिनजावसा आरो गाग्लोबगिरिफोरनि सिनायथि आरो जायगाखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। जाथाया भाइराल जानायनि उनावनो हादरनाङैनो गिखांनाय सोमजिदों। गोबाङानो बे भिडिअआव गाग्लोबजानाय हिनजावसाखौ सासे नागा होननानै बुंथिदोंमोनब्लाबो उनाव बियो नागा नङा होननानै रोखा खालामनाय जायो। भिडिअआ भाइराल जानायनि उनावनो मिरु गेलेमु मन्थ्रि किरेन रिजिजुआ टुइट खालामनानै बुंथियो दि बे भाइराल भिडिअआ जधपुरनि जाथायजों सोमोन्दो गैया, जेराव सासे नागा हिनजावसाया गावखौनो फोथैना लादोंमोन। भिडिअआव गाग्लोबगिरिफोरा बेंगलि राव बाहायनाय बायदि खोनानो मोननाय जायो। गुबुन फारसे आसाम पुलिसा बे भिडिअनि दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनो हानाय बादियै बिसोरनि जायगानि खौरां होनो हाग्रानो बान्था होनायनि बाथ्रा फोसावदों। दथियाव दङ NLFनि लिंकमेन चिराङाव हमजादों। बारग' NDPनि सोद्रोमामोन। चिरां पुलिसा 25 मे खालारनिफ्राय अपारेशन खालामनानै चिरांनि रुनिखातानिफ्राय गोदान हाथियार दैग्रा आफाद NLFनि सासे लिंकमेनखौ हमना मोनो। हमजानाय लिंकमेनखौ रुनिखातानि चन्दन बरगयारी होननानै मिथिनो मोननाय जादों। चिरां पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला लिंकमेन चन्दन बरगयारीया 2008 मायथाइनि NDPSनि 37थि बेट्सनि केडारमोन आरो 2016 मायथाइयाव हाथियार नागारदोंमोन। क'क्राझार पुलिस थानायाव 254/2018 नंनि केसआव चन्दन बरगयारीखौ सिगाङाव हमनाय जादोंमोन आरो गुबुन माखासे केसनि दायाव हमजानायनिफ्राय बारग'नो थाखाय थांनाय 3 दाननिफ्रायनो खारखोमाना दंमोन। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां उदालगुरि पुलिसाबो सास्नि NLFनि सोद्रोमा हमनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।